खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं दैजि मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै बर' थुनलाइ आफादनि दाबि। एनएलएफबिनि थाखाय अदालगुरि आरो क'क्राझाराव दाबनै डिजिगनेटेड केम्प बानायनाय जागोन एमबाथा। मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजाया कार्बि आंलंनि गाहाय तुलिराम रंहांखौ लोगो हमहैदों। एबसुखौ सिफायनानै गोदान एबसु दाफिननांगौ दावराय देख्रेब नार्जारि। चिरांनि रुनिखाथायाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव हा सेलायनायनि दावराव। रायजो सोरखारनि गोदान बिथांखि गामि ओनसोलाव न' लुनो थाखाय सोरखारनि गनायथि लाग्रोनांगोन आरो टेक्स होनांगोन। अखिल गगैया रां बावजा जुथुमाव प्लेकार्ड लाना सोमावसारदों। भुपेन बराया दिनै एपिसिसिनि आफादगिरि बिबान आजावबाय। मंगलदैयाव 15,000 घुस लाना हमजादों सासे एडिअ'। माजुलियाव गोब्राब अखाजों लोगोसे बारहुंखा बारनायाव गोबां खहा। जिनाहारि खालामनानै बुथारजानाय दलित हिनजावसा गथ'नि नखरखौ दिनै लोगो हमदों कंग्रेसनि एमपि राहुल गान्धीआ। लाभलिना बरग'हाया टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल आवथायबाय। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों उपमारानि दैमारि आरो दैजि मुसाहारिया। बर' रायजो राजानि लुबैनाय आरो आथिखालनि थासारिनि बायदि बिथिंखौ नोजोर होनानै एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै बर' थुनलाइ आफादा गांसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों दाबि खालामदों। मानो होनोब्ला रन्जन दैमारिया गोबाव समनिफ्रायनो जोबथेसालिनि साजा लानांगासिनो दं आरो थांनाय 27 जानुवारि 2020आव बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरिमोन। बेखायनो बे जेंनाखौ दोनबाय थायाजासेनो राजनैतिक बिथिंजों सुस्रांनायनि थाखाय आथिखालनि बिटिआर आरो आसाम सोरखारा राहा लानांगौ होननानै बर' थुनलाइ आफादा दाबि खालामदों। आथिखालाव बर' माहारिनि उथुमाय बर' थुनलाइ आफादा रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै दाबि खालामनायखौ ससियेल मिडियायाव गोबाङानो बाख्नायदों। एमबाथानि दैदेननायाव जोनोम जानाय एनएलएफबिआ हाथियारनि दावहाखौ दोनथ'नायनि उनाव आथिखालाव आसाम सोरखारनि नखर बिफाना अदालगुरि आरो क'क्राझाराव दाबनै डिजिगनेटेड केम्प बानायनो लाहार फाहार खालामदों। बेनि थाखाय एमबाथाया गावनि माखासे लोगोफोरखौ लानानै क'क्राझार आरो अदालगुरियाव जायगा सायख'नो नायदिंहैदों। खौरांगिरिनि सोंलु सोंनायाव एमबाथाया मिथिहोदों दि अदालगुरि डिजिगनेटेड केम्पआव गासै 80 आरो क'क्राझार डिजिगनेटेड केम्पआव गासै 120 थानाय जागोन। जेब्लासिम एनडिएफबिनि गायसनगिरिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय आगु एनडिएफबि मोनहा जोबथेसालिनिफ्राय उदां जाया आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ जेब्लासिम सोरखारा मावफुंजोबा अब्लासिमहालागै एनएलएफबिआ सिजफायारावनो थाबाय थागोन। बै समहालागै एनएलएफबिआ सोरखारनि आखायाव गंसेबो हाथियार गथायनाय जानाय नङा होननानै मिथिहोबावदों। मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजाया दिनै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय तुलिराम रहांखौ लोगो हमहैदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव थांनाय एबसुनि थान्दै हानजाया तुलिराम रहांनि न'आव थांनानै बिथांखौ लोगो हमहैदों होननानै एबसुनि फेसबुक पेजआव फोसावदों। मिथिनो हानाय बादिब्ला एबसुनि थान्दै हानजाया कार्बि आंलंआव दावबायनानै कार्बि आंलं जिल्लानि आथिखालनि बायदिसिना जेंना जेंगोना आरो बेफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंना जेंगोना आरो सुस्रांनायनि बागै गुवारै सावरायज्लायो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै एबसुनि थान्दै हानजा आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय तुलिराम रहांनि गेजेराव सावरायनाय बे जरखा जथुमाव लानाय बिथांखिनि बागै जेबो मिथिनो हानाय जायाखै। क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि रिपेश दैमारिया बुंनाय बाथ्रानि सायाव खुद्रिनानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारिया मंगलबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव एबसुखौ सिफायनानै गोदान एबसु दाफिननांगौ। मानो होनोब्ला दिपेन बर'जों दैदेनजानाय आथिखालनि एबसुआदि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बि टीम जानानै दं आरो राजनितिक खालामगासिनो दं बे बाथ्राया रोखा जाबाय। नङाब्ला सोरखारखौ सोंखारिनायाव एबसुआ मानो बाजानांगौ? गुबुन फारसेथिं आथिखालाव एबसुनि दैदेनगिरिफोरा बांसिनानो बोरायजोब्बाय। अब्लाबो एबसुनि बिबान लानानै दङ। बिसोरनि बांसिनानो सोरखारनि साख्रि मावनाय गोजा। आथिखालनि एबसु आफादगिरि दिपेन बर'आबो सासे फोरोंगिरि।
बेखायनो बिसोरो एबसुनि जेबो बिबान लाथावा होननानै दावराय देख्रेब नार्जारिया गोख्रों अजद होदों। बे खाबुआवनो आथिखालाव एम बाथाजों दैदेनजानाय एनएलएफबिनि केडारफोरा हाग्रानिफ्राय गिदिंबोफिननायखौ बरायनायजों लोगोसे बिसोरनि फैफिननायनि थांखिया जाफुंथों होननानै नार्जारिया आरज गाबदों। नाथाय दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव इउजि ब्रह्म, प्रमद बर' आरो दिपेन बर'मोनखौ गोख्रोङै सोंखारिनायजों लोगोसेनो एनएलएफबिनि हाग्रायाव थांफिननायनि गुदियाव बिटिसिनि आइजिपि अनुराग आगराला, एसपि राकेश रसन आरो रुनिकाटा पुलिस थानानि असि मोनहा लोब्बा दं होनना दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। बेखायनो बै माखासे पुलिस अफिसारनि सायावबो सिबिआइनि नायबिजिरसंनाय जानांगौ होननानै दाबिबो खालामबावदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा बाजाराव दखरसे हाखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सेलाय बेलाय दावराव जादों। मोन्नैबो दोलोआ पुलिस थानायाव एफआइआर होदों। ओजोंहाय रुनिकाटा बिपिएफ दोलोआ खौरांगिरि मेल खुंनानै दाबि खालामदों दि आथिखालाव बै दखरसे हाया बिपिएफ दोलोनि मुङाव एलटमेन्ट जाखानायसो। बेनि थाखाय नांगौबादि फोरमान बिलाइफोरा बिपिएफ दोलोनि आखायाव दंखायो, जेरैहाय जमा बन्दी, एलटमेन्ट लाइ, खाजोना रसिद बेफोर गासिबो दंखाजोबो। नाथाय अब्लाबो इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा जर जुलुम बै हा दखरसेखौ सेनो नाजादोंमोन। बेनि अनगायैबो गेटआव मारिनाय थालाखौबो इउपिपिएलआ सिफायनानै होदों होननानै गोख्रों अजद होदों। गामियारि ओनसोलाव आरो गावनि जोनोम गामियावबो रावबो गावनि लुबैनाय बायदि न' लुनो हानाय नंला। गामि ओनसोलाव न' लुनायनि थाखायबो गोदान नेमखान्थि लाबोदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय गोदान सोरखारा। बेनि थाखाय आसामनि सोरखारनि पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट बिफाना खान्थि फोसावदों। गोदान सोरखारनि गोदान खान्थि बायदियै दानिफ्राय जायखिजाया गामियाव गावबा गावनि गोसो बायदियै न' लुनो मोननाय नङा। पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट बिफाना फोसावनाय गाइडलाइन बायदियैसो गामि ओनसोलाव न' लुनो हागोन आरो बेनि थाखाय पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि गनायथि लाग्रोनांगोन आरो बेनि थाखाय टेक्सबो होनांगोन। मख'नो गोनांदि रायजो सोरखारनि बे गोदान बिथांखिखौ मंगलबार खालि पिएनआरडि बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासआ खौरांगिरि मेलाव फोसावदों। अदेबानि रायजो सोरखारा लानाय बे बिथांखि आरो गोदान टेक्सखौ सरासनस्रा थागिरि रायजो राजाफोरा माबायदि गनायना लानो हायो बेसो नोजोरथावना जागोन। आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमा दिनैनिफ्राय जागायफिनबाय। आसाम सोरखारनि पिएनआरडि बिफाना न' लुनायनि सायाव फोसावनाय गोदान नेमखान्थि आरो टेक्सखौ लानानै दिनै सदनाव गोख्रों दान्थे बिदान्थे जायो। मख'नो गोनांदि बेनि हेंथायै शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ रायजो सोरखारनि गोदान नेमखान्थि आरो टेक्सखौ गोख्रों हेंथा होनायजों आखायाव प्ले कार्ड लाना सदनाव सोमावसारनायबो नुनो मोननाय जादों। जायनि जुनै अखिल गगैआ बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों फिन खनसेबाव हुमखि होजानो गोनां जायो। बेनि बागै एमएलए अखिल गगैआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि गोदान सोरखारनि गोदान खान्थि बादियै गामियारि ओनसोलाव न' लुयोब्लाबो टेक्स होनांगोन आरो बेखौ गोख्रों हेंथा होयो। बे टेक्सखौ गनायना लानो हाया। बबेखानि गावनि जोनोम गामियाव न' लुनाय जायखिजाया फालांगिरि फिसा फिसा फसंथानफोरनिफ्रायबो टेक्स लानो नागिरनाया गामियारि जिउखौ फोजोबस्रांनो नाजानाय होननानैबो अखिल गगैआ गोख्रों अजद होदों। भुपेन बराया दिनै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि सुंद'यै एपिसिसिनि गोदान आफादगिरि महरै बिबान आजावबाय। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों भुपेन बराया दिनै एपिसिसिनि आफादगिरि मासिखौ लायो। भुपेन बराया एपिसिसिनि आफादगिरि मासि आजावनायनि उनावनो टकिय' अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय आसामनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हायनो 3 लाख रां अनसुंथाइ फोसावो। मख'नो गोनांदि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बिथिंनिफ्राय लाभलिना बरग'हायनो 3 लाख रां अनसुंथाइ फोसावदों। बेजों लोगोसेनो लाभलिना बरग'हाया भारत हादरजों लोगोसे आसामनि जारिमिन सोरजिबाय होननानै एपिसिसिनि गोदान आफादगिरि भुपेन बराया बुंदों। मंगलदैयाव भिजिलेन्ट आरो एन्टि कराप्सन बिफाना सिग्रोमना आबाद बिफाननि सासे अफिसारखौ हमनो हादों। भिजिलेन्ट आरो एन्टि कराप्सन बिफाननि सिग्रोमनायाव हमजानाय आबाद बिफाननि अफिसारखौ खारुपेटियानि एग्रिकालचारेल डेभेलपमेन्ट अफिसार सुंद'यै एडिअ ज्योति रेखा दास होननानै सिनायथिदों। 15,000 रां घुस लानायनि दायाव एन्टि कराप्सन बिफानजों हमजादों खारुपेटियानि एडिअ ज्योति रेखा दासआ। बबेखानि एन्टि कराप्सन ब्रान्चनि डिएसपि मेट्री डेकानि दैदेननायाव फैनाय सा 18 सोद्रोमाफोरनि टीमआ एडिअ ज्योति रेखा दासखौ मंगलदै सान्तिपुर लामा गेजेरावनो हमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आबादारिफोरनिफ्राय माइ फाननायनि फोरमान बिलाइ होनायनि थाखाय ज्योति रेखा दासआ 15,000 रां घुस लादोंमोन।
सानजा आसामनि माजुलि जिल्लायाव बुधबारनि फुङाव गोब्राब अखा हानायजों लोगोसे गिलु-बालु बारहुंखा बारनायाव कमलाबारि, भेकुलिमारि आरो बेंगेनाथि ओनसोलाव गोबां खहा जादों। गेदेर गेदेर बिफां-लाइफांफोरा बायलांदों आरो गोबांनि न' बांखौ सिफायलांदों। जाहोनाव बै ओनसोलाव गोबाङानो हालाय-हाफाय जानांदों। दिल्लीयाव थांनाय रबिबारनि बेलासियाव सासे साधु आरो गुबुन साथाम सुबुंजों गाज्रि हानजा जिनाहारि खालामना बुथारजानाय 9 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि नखरखौ दिनै लोगो हमदों कंग्रेसनि एमपि राहुल गान्धीआ। सासे दाय गैयै 9 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ सासे साधुआ साथाम लोगोजों जिनाहारि खालामना बुथारना गोथै देहाखौ सावनाया जोबोद मुगैथाव आरो इनाय हाबा। राहुल गान्धीनि बादिब्ला नखरनि सुबुंनो न्यायनि अनगा जेबो नाङा, नाथाय बियो न्याय मोननायनिफ्राय गोजान जादों। बिसोरनो मदद नांगौ आरो बेयाव मदद होगोन आरो बिसोरजों जेब्लाबो थागोन होननानै सुलुङाव फोरमायदों राहुल गान्धीआ। बेनि अनगायैबो दलितनि फिसाजोआबो जोंनि हादोरनिनो फिसा होनना मैया टुइट खालामदों राहुल गान्धीआ। गुबुन फारसेथिं दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालाबो हिनजावसा गथ'नि नखरखौ लोगो हमो आरो 10 लाख राङारि अनसुंथाइ फोसावो। आसामनि बक्सार गेलेगिरि लाभलिना बरग'हाया टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल आवथायबाय। दिनै टकिअ अलिम्पिकनि सेमि-फाइनालाव गोहोगोरा गेलेगिरि वर्ल्ड चेम्पियन तुर्कीनि सारमेनेलिजों 5-0 जेनो लाभलिना बरग'हाया आरो ब्रन्ज मेडेलावनो नांथायो। अब्लाबो आसाम आरो भारतनि थाखाय रनसायबाय टकिअ अलिम्पिकनि जारिमिन लाभलिना बरग'हाया। मख'नो गोनांदि मीराबाई चानू आरो पि.भि. सिन्धुनि उनाव भारतनि 3थि मेडेल मोनगिरि जाबाय लाभलिना बरग'हाया। बे खौराङा आसाम आरो भारतनि गोग्गानाय लाबोदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन बृहस्पतिबार 5 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेलसियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेलसियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेलसियास जागोन। आरो उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 34 डिग्री सेलसियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ। 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा। फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो।